आंनि मेगना फैनांगोन जानसि बांबुलाय नायनो थांजाय नय फैनाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जागोन बांबुला आरो दाब्लि नोंथांमोनाथ' बांबुला आरो दाब्लिखौ सिनायखायो जानांगौ बिसोरो दाहाय मा खालामबाय थादों आं बिथांमोनखौ देखायहैनो बिसोरो माने शुटिंआवहाय दायो ओंखारलांसिगोन बिसोर न' सिङाव मा खालामबाय थादों आं देखायनो नायदों मा जगार खालामदों बिसोरो शुटिंआव थांनो थाखाय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे दसे समनि थाखाय लेट्स गो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो आं दाब्लिमोनखौ देखायनोसै आं दायो दाब्लिमोननि जायगायाव मोनफैबाय नै हाबफैग्रोमोनानो आङो बांबुलाखौ लोगो मोनफैग्रोबाय बांबुला औ शुटिंनि थाखाय एकदम रेडि जागासिनो औ ओंखारगासिनो औ ओमफ्राय शुटिंखौहाय नोंसोरो अबेयाव लागोन शुटिंखौ जोङो दुब्लियाव लागोन ए दुब्लियावहाय औ शुटिंखौबो आं देखायलांनो नाजाबाय थागोन आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आरो जों दाब्लियाबो दङ दाब्लिना दाब्लिमोनथाय दाब्लि नै दाब्लिया मा खालामबाय थादों नै आं देलायगासिनो लोगोफोर दा दामफे जाबाय दामफे जाबाय ए दामफिसो औ दामफि माबा दामफिनि सर्टखौ खालामगोन आरोना दिनै औ मानो मोजां नुवाखै ओमफ्राय नोंथांमोनाथ' बिसोरखौ सिनायखायो दा नै अमेसा बियो सान्दुङा मेगनाव नांलायनो माबायदि नुदों नै दायो दाब्लिया देलायगासिनो शुटिंआवहाय ओंखारलांसिगोन बिराद गरमथार गाइस लोगो नोंथांमोन फेन लागासिनो न' सिङाव जा गरमखा सना माइनावआ दाब्लिजों जिरायबाय आंनि दारिखौहाय सिननो होदों दारियानो गैया नायलाय दारिखौ सिननो होबाय दाना आंनिखौ सना माइनावआ नोंथांमोनाबो खोन्थाहरदो कमेन्ट्सआव दारिखौहाय सिननांगोन सिना दारियाथ' एक्सुवेलि गैखायानो आं लाखिगोनसो सानदों आंना दारियानो गैलायला आंना सना माइनावआ बुंलायदों लाखिबाथाय आंनि दारिखौ बोराय बायदि नुगोन होननानै बुंदों आरो आंखौ होमबा नोंनिखौबो जि होमबा दारि जाबालाय नोंनियाबो बेयाव नैबेयाव नोंना दा नोंखौ माबायदि नुगोन नोंखौबो बोराय बायदि नुगोन आरोना बांबुलाया रेडि जाबायानो खानाय खाबाय रेडि जाबाय आं नै आं खानायबो खाबाय दा थांसै शुटिं खालामनो नै जों दायो बांबुलामोननि फिल्म शुटिंआवहाय थांनो ओंखारबोबाय न'निफ्राय फैबाय ओमफ्राय नों बेहाय मा खालामनो नायदों आरो नों मा खालामनो नागिरदों औ बाल्थिंखौ मा खालामनो नांगौ जादों नोंनो दुगैनो ए दुगैग्रोबावगोनसो दुगैनो थांगोन दा जोङो ए दैमायाव माने दुगैनायबो सर्ट दङ आरो ना दुगैनायबो सर्ट दङ औ ओंखायनो आं बाल्थिंखौ नायना लादों मा मोनसेखौ लाबा मोजां जागोन निया बेबो मोजां जागोन माथो बाल्थिङा निया गिदिरथार माथो बेयो दुगैनो मोजां जायो बेखौनो लादो बाल्थिङा दा थांनोसै औ जेखाया लामायाव एसे दिगदार जानानै दङ बेखौनो साइड खालामदों आरोना साबोन लाबाय लोगोफोर जों दायो लकेसन खाथियावहाय मोनफैबाय आरोना नैबेयावबो एसे लागोन दसे सम जोंनि गामिनि दुब्लिबारिफोरा ओमफ्राय नै बांबुलाया माबा स्क्रिप्ट नायगासिनो सानदों आरोना स्क्रिप्ट नायगासिनो लोगोफोर प्रेक्टिस खालामदों एसे ओमफ्राय आंनि ब्लगनि बागैबो एसे माबाफोर बुंना होदो लोगोफोर बेनिखौबो साबसक्राइब खालामना हो चेनेलखौ एबि प्रडाक्सन एबि फिल्म प्रडाक्सन नोंथांमोनाबो सापर्ट खालामना होबानो जाबाय जेरैबायदि जोंखौ सापर्ट खालामदों बेखौबो लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना हो मोजां मोजां ब्लग हगारगोन ने ओमफ्राय बिदिनो मिउजिक भिडिअफोरबो हगारगोन आरो नोंथांमोना नायबाय था बिनि ब्लगफोरखौ आंनि एबि फिल्म प्रडाक्सन बे चेनेलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन मोजां आरो बिदिनो नोंथांमोना जुदि अननाय होयोबा सापर्ट होयोबा आंबो मोजां बिदिनो लाबोनो नाजाबाय थागोन आङो नोंथांमोननि सेराव दाब्लिया बाल्थिङाव जिरायना दङ नै ब्लग बानायगासिनो बियो दायो नोंनिया माना नै स्टार्ट जाहांबायानो गामसा लोंथिथेबलायबाय आरोना बेखौथ' सिनायखायोदां नोंथांमोना प्रिन्जय मालाबा सम नुयोना
नुबायानो थायो खोमबा औ नोंसोर गानना लाखांनाय बांबुलानि शटखौहाय माने दाब्लिया हमगोन आरो केमेराखौ लाबाय नै रेडि जाबाय दाब्लिया केमेरा हमनो थाखाय नै बांबुलाया हनै बाल्थिं लाना थांबाय दुगैनो फैसिगोन बेयो दैमायाव दायो गरम मोनसोदो नोंखौ सान्दुंआबो जि ब्रां ब्रां नांखाबायलै नै मेगनखौ नायनो हाया मोनलायथारबाय आं ओया जोंना जिरायना मायनावा थाबायनो हालानो बेयो नेंबायनो मालाय उमेसियानो थाबायगासिनो नै नोंलाय मानो थाबायनो हाला सान्दुं गोसाथार लोगोफोर जों सायाव दसे जिरायथ'नोसै हाला बिसोर बांबुला मोना शुटिं बानायनानै फैगासिनो दैमा खाथियावहाय दैमा मोनसिगोनानो जों दसे जिरायथ'नोसै बांबुलामोनखौ बेहायनो दसे नेनोसै जोङो नैबे दंफां सायावहाय जिरायनानै उमिसा प्रिन्जय ओमफ्राय जिरिना सायाव साथा लानानै हाबसोना जिरायबाय मानो मिनिबाय थादों नोंसोरो मिसा मायाव हाबसिनदो मा गानदों होनदों दिनै बांबुलाया मा खालामदों दिनै गामसा ओमफ्राय गिन्दी गानदों साथाया मेगनाव हाबगोन गुजिया ओमफ्राय माबायालाय बांबुलियालाय दिनै मा गानदों मा खालामगोन इयो दिनै बांबुलिया फिल्म शुटिं ओमफ्राय मा खालामगोन इयो दिनै शुटिंआवहाय दुगैगोन बांबुलिया ना बांबुलियासो दुगैगोन ए आं सानैबो आं मिथियाना दिनैसो फैदों आङो आं फैखायाना आं फैफेराना आं ब्लग लानो दिनैसो फैबाय ओमफ्राय दुगैखांनानै बबेयाव थांगोन होसो जागोन ए सोरो माने दाब्लिया बांबुलाजों होसो जागोन आरो दाब्लिजों खानैबो होसो जागोन इसोर सानैबो ए दाब्लिजों सानैबो होसो जागोन आरो ना ओमफ्राय ससे खारगोन ओमफ्राय जोब्बाय जोबनानै ओमफ्राय न'आव थांफिनसिगोन आरो ना ओमफ्राय बाखिना सुदा न'आव दंबावो ना बाखिखौना माने दहायनो जोब्बाय औ जों दायो गरम मोननानै साथा सिङाव हाबसोना दङ नै दाब्लि मोना फैगासिनो नै उमेसियाबो हाबसो फैबाय साथायाबो देनजा गिदिरखालै माबा हाथायाव 12 बाजा साना फानग्रानिसो साना भाजाथ' आरो मा होनना बुङो 12 भाजा बांबुला आरो बांबुलि मोननानै जों थानाय जायगासिम मोनफैबाय मोननैसो शट लाखांनानै जे मोजां थान्दा बार गुसु बारथारदों थांनोसो बानाय मोनलायलांबाय आं जे मोजांखा जायगाया माइ गायहोलांबायानो जोंखिजाय गासिमोन नोंसिनिथिं माइ गायनायफोरा गायखांजोब्बाय नामा सोरबा जोंथिं नै दासो गायखांजोबाखै स्टार्ट खालामबाय आरो माइ गायनायखौ दैमायाबो खाथि जायो नालाय एसे प्रब्लेम होयो आरोना दैयाबो मालाबा सम नै बेफोरखैबो गायहांबाय दाब्लिखौहाय माने बांबुलाया एडभाइस होगासिनो आरो डाइरेक्सन होगासिनो दङ औ Ready, action. सुटखौहाय मोजां जादोंना जायाखै खनसे नायफिनदों आरो
मोजां जाबायबाथाय लाला जाखाबायनो कमप्लिट मोनसे जाथ'लायबाय बामबुलायानो फैयाखै माथो दाबो बामबुला सामबुला नेबाय थाला आङो हारसिं दुगैग्रोनोसै मानो बामबुला फैगोन आंखौ लिंहरनानै बेयाव गावहरनोसै गावखौ लिंहरनानै आंखौ लिंहरनानै बेयाव गावदां बिराद खस्थ'लै लोगोफोर शुटिं बानायनायाबो जायासो जाया सान्दुं गोसाबाथ' बिराद खस्थ' मोनखाथारो खर' गिदिंलायलाङो सोरबा बायदिया हाइ प्रेसार थानायबाथ' थैखागोनसो बामबुलाया दाबो फैयाखै माथो आंखौ दुगैनो लिंहरनानै फैयाखै बे बामबुलाया बामबुला सामबुला नेला आङो हारसिं दुगैग्रोनोसै आंहा बालाबगासे जाथ'लायनाय बायदि जाहैबाय जाखागोन बायदि मोनदों जाबायानोदां फैयाखै बे बामबुलाया बामबुला सामबुला नेला आङो हारसिं दुगैग्रोनोसै आंहा बामबुलियानो दैयाव हाबनानै दुगैलायबाय गरमाव जे मोजां मोनखादोंसो बे दैयाव हाबनो मोना दुगैनो आगोलनि दैयाव स्राय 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 दुगैनो बामबुलाया आंनो गारनानै दुगैजाबाय दाबो फैयाखै बामबुलाया दिनै बामबुलामोननि केमेरामेन जाथ'नांबाय आङो दिनैनो जा बरायगा जाबावगोन नोंथांमोनाबो नायबानो जाबाय रेडि रोल केमेरा एक्शन बामबुलाया नोंलाय माबायदिया केसाया मोजां नङा बिदांखिया मोजां नङा नोङो माबायदि बियो बामबुलाया आंखौ हगारखायानोखौ नोङो आंनि मेगना फैनांगोन जानखि बामबुलाय नायनो थायाय नय फैनाय इसोरखौ नुवाखैना आङो दासो नुबाय इसोरखौ मिनिनायावसो सिगांनिफ्राय आरो दाउखि मेगना दैसाला बायदि जानखिया मोजां जानखिया जानखि मोजां नङा मोजां नङा नों मानो नाङा गैया आंखौ नों जे दावजों नों साय दावखौल' दा गावनि फानथाय जानानै जानखि मोजां नङा जानखिया र' आंखौ हमना दो Cukuran kayak ini. रिल्सनि प्रेक्टिस जागासिनो बिसिना सुदा जोब्बाय जों दायो न'आव फैगासिनो माबायदि नुदों नोंथांमोन लकेसनखौ खोन्थाहरदो कमेन्ट्सआव
मोजां मोनखायो आंथ' लकेसनखौ नै एसे साफा खालाम मोनायाव बेरायनो फैनो बिराद मोजां साफा जायगाया बालासोरियानो माखो aneh ko naman